आरो फुन्दोलाय दुन्दियाखौ मुथासे आरो गबसोदोलाय संख्रि फुननानै लोगोफोर आंनि बे स्वdwmवारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरनाय थाबावबाय। ओमफ्राय आङो दायो जि बैग्रि जानो लुबैनानै सासे लोगोनाव बैग्रि लांफैदों मिथिबायना। ओमफ्राय आं दायो बैग्रि खानानै बैग्रिखौ जाहैनोसै आरो न'आव लांनानै आंनि हौवाजों आंजों। ओमफ्राय दा आं बैग्रि बागानखौ नोंथांमोननो देखायनोसै आरो आंबो खानोसै। नायलांफाबाय थादो नोंथांमोनाबो। गोखैखौसो गोथाव मोनो आङो। गोखैखौ बे गायना जागोन दा माथो गायदे। हा मोननायानो बेबायदिया। ए बानलु संख्रिजों जाहैगोन ने होमबालाय गोदैसो मोननांसिगोन माथो आङो। खाबाय नै लादामनि बिमाया। बेखौबो जानो नायबाल' आङो बैग्रि गोखैजों जानो नायो र'। गोखासो बे गोदै जायाखै। गोदैखौ थानोसै आङो। थाइलेण्डआ जाजादोंलै माबाया जाजायाखै। फानहैया नामा? फानाखैलै। नैबेखौ जानो बे माबाया थाइलेण्डआ एसेल'बा एसेल'बा बोरै फानगोन। बे माबायाव फाननांगौब्रा एसे जोबहां जाबा। बै सुन्द्रिखौ मोनाखैना दा। बे एसेखौ बोरै फानगोन दा। जाबाय लोगोफोर नै लाबाय आङो बैग्रिखौ बुरजा जाबाय। ओमफ्राय दायो न'आव थांनानै आङो लांसै जानोसै। गोखैखौसो लांफैदोंमोन आं ओमफ्राय गोखैबो गैयानो। थ' जाबाय थांनो हाथाय थाङाखै। जाबाय आङो दायो थांसै। मा गारि होनोमोनलाय बिदिखौ आं मिथिया। मा गारि टिभिएस नामा? गान्दुला गारि। एक्सेल गारिजों होख्लायलांसै दायो। फैफानो केमेराखौ नै जोङो दायो बैग्रि गोखैखौनो नागिरनानै हानफैमारबाय आरोना। दहायनि आं सिगां हाननाया दहाय बैग्रि बेलाथिसो नालाय। ओमफ्राय दायो नै गोखैखौसो हानफैबाय जों लामायाव। बेखौनो जानोसै दायो। जाबाय फैदो नायदो बैग्रिखौ बेसे गोमोन जाथाव बैग्रिया। हाहा बानलु संख्रिजों जानो लुबैनाया जाला गोथावनो। आयै गथ' जानो लुबैनाया जालाहाय। हाजोनि जाया। नै बेखौ ओरै फोराननानै जानांसिगोन बावबाय। बे प्लास्टिक गारहरखाया। नै लोगोफोर जोङो नै बे बाथोनखौबो देनानै लाबोखाबाय। बेयाव दङ संख्रि बानलु ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय दुन्दिया जमा देफाखाबाय आरो। ओमफ्राय नैबे जाबाय संख्रि। जानो लुबैनाया जाला थैनोसै बोरैबा मोनजोब्बाय। थैदो होनबालाय। नाथाय नोंसोर जों जानायखौ लुबैनाङा दे, नायनानैल' थादो दे। येस। अब जानांसिगौ। गोथाव बेयाव जिरायनानै जाब्रा। जाजे नायनो मोनाखै। हा
फिसालायाबो जायो बिफायाबो जायो ओमफ्राय दिनै ओरैबायदि जानो लुबैनानै जाखादोंना जोङो बे बोसोराव दिनैसो फार्स्ट टाइम बैग्रि जादों आरोना बे बोसोरावहाय बेबायदि मोजां खाजि जायाखैमोन ओरैबायदि गोथावना जोङो दुब्लियावसो जाफैखादों आरो जोंनि न'नि बारियाव जाफैबाय जोङो नायदो आइदे दे जि गोथावखा जाबाय जोङो देन्जार गोथावखा आरो गोसा बिराद गोथाव मोनदों बेसर बारि खाथियाव आंनि बोराय आंनि फिसाला बेसे इन्टारेस्ट बानलुआ लुबैजोबसिगोन बे जों जानायखौ बिदि देखायहरबाय थानाङानो दुगिया नोङो दा नै बेसर बारिया जोंनि बारियावसो जाफैखादों दै लाखाबाय दै लाखाबाय नै दा आलुबा दै लोंनो आलु बारिया नै जोंना आरो सेराव दङ बैसां बारा जानो हालि बाबा हाथाय खोयो आरो लोमजागोन मागोन ओरै फुनदो बानलु दुन्दिया लादो संख्रि फुनदो गब सोदो बेबायदि जानांगौ आरो जानो रोङाबा नायनानै लाखा आरो फुनदोलाय दुन्दियाखौ मुथासे आरो गब सोदोलाय संख्रि फुननानै एसे आग्लायनाय बैग्रिखौ प्लास्टिकआव सोना दोनफिनबाय बेखौ फोराननानै दोनसैलाय ओमफ्राय नैबे बानलुआ स्लिम स्लिम जाजोब्बाय एसेल' आग्लायदों एसे सोलाबावनोसै बेखौ हाला आलौनाया दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर आंनि भिडिअखौ दिनै मोजां मोनदोंब्ला आरो लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आरो बैग्रि जानायखौ लुबैनांला नायनानैल' थादो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय